मेडियाफोरनि थाखाय डिस्ट्रिक्ट वाइसआव मोनसे गेस्ट हाउस लुगोन आंहा बुंखाबाय 100%। मेडियाफोरनि थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टआ माबा बाइक होगोननो जोङो बाइक साइकआव गैथ'आ दा मेडियाफोरनि थाखाय डिस्ट्रिक्ट वाइसआव मोनसे गेस्ट हाउस लुगोन आंहा बुंखाबाय 100%। सानसे समाव बर' खौरांगिरि समाव गोबां जोंनि बर' हारिफ्राबो गोबां माने बेबायदिनो गुरु प्रसार जायामोन सार दानि बेलायाव गोबां बर' खौरां फैबाय सार जाबाय बे खौराङा बबेनिफ्राय जादों जाम्बा बे 2300नि 10 फेब्रुवारियाव मा सुक्ति जाया 2300नि 10 फेब्रुवारियाव मा सुक्ति जाया बर' भाषा 90 सिडुलाव हाबजाबाय बिनिफ्रायसो जादों दा दिपेनाबो जे माने बिसायख'थि गेलेनो ओंखारनो नागिरदों एबसुनिफ्राय गेलेबानो जाबाय जोंहालाय मा जोंहालाय बिपिएफसो सार जेरै नोंथाङा जेरै बिदि मावना देखायबाय थादों सार 5 ग्यारान्टि जिखिनि स्किम जोंथ' मावखायो आरो गेरेन्टि दंबावो जों बुंथ'वा सारा मिडियाफोरनि थाखाय माबा सानदों मेडियाफोरनि थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टआ माबा बाइक होगोननो जोङो बाइक साइकआव गैथ'आ दा मेडियाफोरनि थाखाय डिस्ट्रिक्ट वाइसआव मोनसे गेस्ट हाउस लुगोन आंहा बुंखाबाय 100%। सार सानसे समाव बर' खौरांगिरि समाव गोबां जोंनि बर' हारिफ्राबो गोबां माने बेबायदिनो गुरु प्रसार जायामोन सार दानि बेलायाव गोबां बर' खौरां फैबाय सार जाबाय बे खौराङा बबेनिफ्राय जादों जाम्बा बे 2300नि 10 फेब्रुवारियाव मा सुक्ति जाया बर' भाषा 90 सिडुलाव हाबजाबाय बिनिफ्रायसो जादों दा सार लासैनो खालामजाबाय गासिबो जालांजोबबाय सार दिनै नोंथाङा किं मेकार बयबो बुङो मिथिगौ बाट नोंथां बुंबाय थायो जे अपोजिट पार्टी एसटि बेफारि बुंबाय थायो मानो थाखाय बिदि बुङो सार गोबां दिनै अपोजिट पार्टी नोंथां बेबायदि डायलग होबाय थायो सार अपोजिट पार्टी इउ पिपलफ्रा सार बुंथों